खुलुमबाय दिनै 15 जुन नोंथांमोना हयथ' बयबो गोसोआव दङ रुपनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौ दिनै बिथांनि 121थि जोनोम सान 1902 मायथाइनि 15 जुन खालाराव बिथाङा जोनोम मोनदोंमोन क'क्राझारनि औवाबारि होननाय मोनसे गामियाव दिनै बिथांनि जोनोम सानाव बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो मानखौ बावहरबाय जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै थानानै बर' हारिनि थाखाय बर' हारिनि लाइमोनफोरनि थाखाय मोजां हाबा मावनो जों बयखौबो थुलुंगा होबाय थानो हायो जाहाथे बिथांनि होलांनाय गासै बिहोमाखौ सिगाङाव दोननानै जों बयबो हारिनि मोजां खामानि मावलांनो हायो हारिखौ मोनसे हारि महरै गोख्रों हारि महरै जौगालांहोनायाव जाहाथे जों बयबो खामानि मावनो हायो बेनि थाखाय जाहाथे बिथांमोना बोर सास्रि हरो थुलुंगा हरो बेखौनो मिजिंथिबाय बेखायनो बे सानजों लोब्बा लाखिनानै आङो बिथांनि सोमोन्दै एसे बुंनो सानदों आरो लोगोसे बिथाङा लिरनानै गालांनाय दोंसे खन्थाइ आवरायगोन नोंथांमोननि सेराव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन रुपनाथ ब्रह्म बिथाङा 1902 मायथाइनि 15 जुन खालाराव क'क्राझार जिल्लायाव थानाय औवाबारि होननाय दाबसे गामियाव जोनोम मोनदोंमोन बिथांनि बिमानि मुङा खोदोमस्रि ब्रह्म आरो बिफानि मुङा धजेन्द्र ब्रह्म नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा कि बिथाङा उन्दै समावनो गावनि असे बिमाखौ खोमानांदोंमोन जाउनाव बिथांनि बिफा धजेन्द्र ब्रह्मआ नैथि सिख्ला हाबा लादोंमोन बे नैथि सिख्लानि मुङानो जादोंमोन सन्तोश्री ब्रह्म रुपनाथ ब्रह्म बिथाङा सन्तोश्री ब्रह्म बिथांनि आखायावनो देरदोंमोन लावदोंमोन बिथांनि नैथि बिमायानो बिथांखौ खांदोंमोन रुपनाथ ब्रह्म बिथाङा उन्दैनिफ्रायनो फरायनायाव जोबोद गोसो गुदुंमोन फरायनायजों लोगोसे बिथाङा उन्दैनिफ्रायनो थुनलाइ सोरजिनाय हारिनि थाखाय माखासे बिबान लानानै खामानि मावनाय बेफोरबायदि माखासे खामानि मावबोदों 1914 मायथाइयाव बै समनि गवालपारा जिल्लानि धुबुरी गोजौ फरायसालियाव बिथाङा फरायहैयो बेनि उनाव 1920 मायथाइयाव बिथाङा बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हादोंमोन बेनि उनाव बिथाङा 1925 मायथाइयाव गुवाहाटीयाव थानाय कटन कलेजाव BA आनजादखौ उथ्रिनो हायो बेनि उनाव बिथाङा BA आनजादखौ उथ्रिसारनायनि उनाव ल'बो फरायदोंमोन आरो बेनिफ्राय बे आनजादखौ बिथाङा 1928 मायथाइयाव उथ्रिसारनो हादोंमोन लोगोसेनो बिथाङा बेनि उनाव फिन MA एडमिसन लादोंमोन नाथाय बिथाङा MA खौ कमप्लिट खालामासै नाथाय बेनि उनाव बिथाङा हाबा जायो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दि हाबानि उनावबो बिथाङा गावनि जितु फार्स्ट वाइफ बिथांखौ माने थाबनो खोमाना लानांगौ जादोंमोन बिथाङा हरखाबनो रुंसारि जादोंमोन बिथांनि बिसिया फार्स्ट बिसिनि मुङा जादोंमोन दमयन्ती ब्रह्म बेनि उनाव बिथाङा नैथि सिख्ला हाबा लादोंमोन बे सिख्लानि मुङानो जादों स्वर्णमयी ब्रह्म बिथाङा गावनि गिबि बिसिनिफ्राय 6 फिसाफोर मोननो हादोंमोन बिथाङा थांना थानाय समाव सेंग्रा समावनो गोबां खामानियाव मुखुब थाबोदों समाजनि खामानि मावनायजों लोगोसे बिथाङा माखासे गावारि खामानिबो मावनायाव गोबां मुखुब थाबोदों गिबियाव बिथाङा उकिलनि खामानि मावदोंमोन धुबुरी जिल्लायावहाय बेनि उनाव बिथाङा 1937, 1945 आरो 1946 बेखिना मायथाइयाव बिथाङा ट्राइबेल लीगनि आफादगिरि महरै खामानि मावबोदों जों बयबो हयथ' मिथियो कि बर'नि फार्स्ट BA आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय बर' सुबुङानो जाबाय बिथां रुपनाथ ब्रह्म आरो बिथाङा 1937 मायथाइयाव बर'नि सासे गिबि MLA आयेन आफादनि सोद्रोमा जाग्रोनो हादोंमोन बेनि उनाव बिथाङा मन्थ्रि जानो हादों 27 इयार्स आसाम आयेन आफादावहाय थारैनो बियो जोंनि थाखाय जोबोद खाफालनि बाथ्रा मानो होनना बुङोब्ला सासे बर' सुबुं महरै आसाम आयेन आफादनि एसेबां गोबाव मन्थ्रि जानो हानाया बा MLA जानो हानाया जोंनि थाखाय जोबोद खाफालनि बाथ्रा आरो बिथांबायदि गेदेमा सुबुंखौ जों थारैनो गोसोआव लाखिनांगौ मानो होनना बुङोब्ला बिथांनि बिहोमाया दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरखौ हारिनि फारसे मोजां मावनो हारिनि खामानि मावनो थुलुंगा होयो थारैनो बेनि उनाव बिथाङा 1967 मायथाइयाव पार्लियामेन्टनि सासे सोद्रोमा MPबो जानो हादोंमोन थुनलाइनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला बिथाङा सासे मोजां बर' लिरगिरि महरैबो गावखौ मोजां बिहोमा होलांनो हादों गावखौ सासे गोख्रों लिरगिरि महरै सिनायथि गालांनो हादों मानो होनोब्ला बै समाव बिथाङा मदाराम ब्रह्मजों लोगोसे गिबिसिन बर' रावनि खन्थाइ बिजाब खन्थाइ मेथाइखौ 1923 मायथाइयाव लिरजेनदोंमोन लोगोसेनो बिथाङा सतिश चन्द्र बसुमतारीनि सुजुनाय बिबार प्रमद चन्द्र बर'आ सुजुनाय अलंबार जेन्थखा बायदि बायदि लाइसिफ्रावबो बिथाङा गोबां गावनि माखासे लिरथिफोरखौ दैथायहरनानै माखासे बर'नि बेफोरबायदि लिरबिदां हरनानै बिथाङा बर' थुनलाइ मुलुगाव गोबां बिहोमा होलांदों थारैनो बिथांनि होलांनाय बिहोमाया जोंनि बर' समाजाव सानथ्र'हायै जों बिथांखौ गोसोखांनो नांगौ थारैनो बिथांनि बिहोमाफोरखौ सिगाङाव दोननानै जों थारैनो थुलुंगा महरै लानानै खामानि मावलांनो हायो बेनि उनाव बिथाङा 1968 मायथाइयाव रुंसारि जालांदोंमोन बिथांनि सोमोन्दै आं बांद्रायखौ बुंला
मानो होनना बुङोब्ला आं दोंसे बिथांनि खन्थाइ आवरायनो लादों। बिथाङा लिरनाय दोंसे बे खन्थाइनि मुङानो जादों मोनहास'यै। खन्थाइखौ जागायनोसै। मोनहास'यै। हाबाब सोर नोंलाय? गोसो सिङाव थाद' थाद' सेरजा दामनाया। ग ग गगलिंग हाबाब सोर नोंलाय? नुहां नुवाहां नुनो थाङा, मोनहां मोनाहां मोननो थाङा। थांनाय फैनाय मिथिस'आ, हाबाब सोर नोंलाय? दुखुनि समाव निदान जाब्ला, हमथानो गोसोखौ हायाबोला, नोंलाय आंनि गोसोखौ सोरां होयो। हाबाब दुखुनि समाव बबाव थायो? नों नङाबोला जेबो जाया, थांनानै थानोबो रावबो हाया। मिन्थिया दाबोनो मानो आंलाय? आंनि गोसोआव सोर नोंलाय? हाबाब हौवा सोर नोंलाय? गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बेखिना रुपनाथ ब्रह्म बिथांनि जा एसे सुंद'यै बुंबाय बेवहाय माखासे गोरोन्थि जालांनायफोरखौ नोंथांमोना निमाहा होगोन। लोगोसेनो नोंथांमोना रुपनाथ ब्रह्म बिथांखौ सासे गेदेमा सुबुं महरै बिथांनि होलांनाय बिहोमाफोरखौ मान होगोन, बिथांखौ सिबिगोन, फुजिगोन, खुलुमगोन बेखौनो मिजिंथिबाय। लोगोसेनो फिन बिथांनि दिनै 121थि जोनोम सानाव बिथांनिसिम आंनि अननाय, सिबिनाय, खुलुमनाय, मानखौ बावहरनानै बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।